गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएसन जानानै फैगौ गोदान बोसोराव बैसागुनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिहरो। बे समावहाय आङो फोरमायनानै खोब गोजोननाय मोनगोन जे जोंहा फैगौ 10 एप्रिल जायखि फैगोन सानदेआव जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएसना गिबि खेबनि थाखाय लांदां बैसागु खुंफुंनो थाखाय थागथियारि जानानै दङ आरो बे हाबाफारिया खोब जोंना आवगायथारबाय। बेवहाय जोङो हानजा मोसानाय बादायलायनाय लादों। बे हानजा मोसानाय बादायलायनायाव जोंहा 10,000 रां बान्थाबो दङ। बेजोंनो लोगोसे जोंहा देमसि मोसानाय बादायलायनाय, बे देमसि मोसानाय बादायलायनायावबो जोंहा 5,000 रां बान्था आरो बेनि गेजेरावनो जाय साबसिन मोसानो हागोन बिथां मोसाग्रानो बैसागि महरै 5,000 रां बान्था बेनि थाखायबो थागथियारि खालामदों। लोगोसे साफ्रोमबो बादायारि बिथांमोननो जोङो बोथिसे ओंखामनिबो रेडि खालामदों। लोगोसेनो बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय उन्दै गिदिर जाखांफुनाय बा आगुनि गोजाम जेसेबांनाखि महरगिरिनिफ्राय लानानै देंखो रोजाबगिरि, दामगिरि, केमेरा खेबगिरि बा सावथुन मुलुगाव खामानि मावगिरि जेसेबांनाखि आर्टिस्ट दङ साफ्रोमबो जोंहा दैदेनगिरि फैगोन आरो साफ्रोमबो बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय आरो मोखां महर होनो थाखाय गाव जेसे हागौ इसेबां अनसुंथाइ हरदों आरो बे साफ्रोमनि अनसुंथाइजोंनो जोङो दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय थागथियारि जानानै दङ। जोंनि बे हाबाफारियावहाय जायनाखि फैगौ 10 एप्रिलाव जोंनि चिरां जिल्लानि खुंफुंनाय लांदां बैसागु बे हाबाफारियावहाय जोंना सेन्ट्रेल कमिटियाव थानाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। लोगोसे बे एखे हाबाफारियावनो जोंनि गुरुगासा कमिटिनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि, लोगोसे जोंनि गुरुगासा प्राइमारि साख्रि सभानि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो मोननै दोलो राजनितिक हान्जानि जेरैनाखि UPPL आरो BPF जोंनि गुरुगासा प्राइमारि फारफ्रोमनाबो आफादगिरि आरो नेहाथारिफोरखौ जों बे हाबाफारियाव हांख्रायहरजोबदों। जोंनि बे हाबाफारियावहाय मुंदांखा आर्टिस्ट हिसाबै जोंनि चिरां जिल्लायाव थाखानाय दा जेरै बिनानाव मासुम ब्रह्म आरो देंखो रोजाबगिरि उषा बेफोरबायदि माखासे मोजां मेथाइ रोजाबगिरि बा एक्ट्रेस बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएसन लानाय जों बेखौनो खावलायगोन गासै BTR ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा सुबुंफोरा जोंनि बे फुंनि 9 बाजिनिफ्राय जानानै बेलासिनि 4 बाजिसिम जानाय जायनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव जों लैहोर लैहोर फैनानै जोंखौ थुलुंगा होफैयो, जोंखौ मदद होफैयो। बेनि थाखाय जों खावलायहरगोन आरो दाब दाब ओनसोलाव थानाय बा दाब दाब गामियाव थानाय जायनाखि मोसागिरि बिथांमोना जों फैनानै बे मोसानायाव बाहागो लाफैयो। जों बेनि थाखाय चिरां जिल्ला